खुलुमबाय दा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा खुलुमदो साबस्क्राइब खालामदो What do you feel beside? I don't know where we're gonna fly like you did sometimes. Seeing eyes of mine. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, wrong, wrong. But I'll जोङो मोनफैबायानो खान्थाल लांनो फैनाया खान्थाल लांनो फैनायानो खान्थालाबो थाइसेबो गैथारला होजाबावनो दा हो आब' बिबो गोरलैसो बै सानैयाबो गोरलैसो राथ'वाखै नै खान्थाला जि गोदोर जि मोनबायबो सु गोनांबो मोनबायबो गोलावथारहाय जि मोनबायबो देलां देलां लोगोफोर आं भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय लोगोफोर